खुलुमबाय बेखिनियावनो नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां आंनि इउटिउब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोननिसिम खबर हरनो नागिरदों जाय सावथुनखौ थांनाय 2021 मायथाइ एआर फिल्म प्रडाक्शननि दैदेननायाव दिहुननाय जादोंमोन जाय सावथुननि मुङानो जादों आर'नाइ बे सावथुनखौ गोबां सुबुंफ्रा खोनाखाबायबो जानांगौ आरो गोबां सुबुंफ्रा नुबायबो गोबां सुबुंफ्रा नुवाखैबो माखासे उसुबिदानि थाखाय नाथाय नोंथांमोन बयनिबो सुबिदाखौ नायनानै बयबो न'आवनो जिरायनानै नायनो हानायनि सुबिदाखौ नायनानै नोंथांमोननो जोङो 5 मार्चनिफ्राय बे सावथुनखौ दिन्थिनो आखायाव लानाय जादों जायफोर बिथांमोना बे आर'नाइ सावथुनखौ नायनो गोसो जादों आरो नायनो गोसो गुदुं जानानै दङ नोंथांमोना NEWBO एप्सनि गेजेरजों बे सावथुनखौ नुनो मोनसिगोन नोंथांमोना प्ले स्ट'राव थांनानै NEWBO एप्सखौ डाउनल'ड खालामनानै ला बे NEWBO एप्सनि गेजेरजों नोंथांमोना बे आर'नाइ सावथुनखौ नायनो हागोन नाथाय जोंनि बर' हारिया गावनि राव आरो हारिमुखौ सिबिनो गाराखै आरो बेसोर बिदिखौ गिबियावनो बर' हारिमु आरो बर' सावथुनखौ नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं होननानै आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोजोनथाव रादाब लाबोदों जाय नोंथांमोना आर'नाइ सावथुनखौ नायनो होननानै नेनानै दंमोनब्ला नायनो सुबिदा मोनाखैमोन बे सावथुनखौ अनलाइन OTT प्लेटफर्माव देखायनाय जासिगोन मार्च 5 मार्चआव तारमाने 5 तारिखआव आरोखि 5 अक्ट'खालि मार्चनि 5 अक्ट'खालि देखायनाय जागोन बेनिखायनो आं नोंथांमोनखौ गाव गावनि मबाइलाव थांनानै प्ले स्ट'राव थांनानै NEWBO एप्सखौ डाउनल'ड खालामना लानो थाखाय आङो खावलायहरनाय थाबाय नोंथांमोना बे NEWBO एप्सखौ डाउनल'ड खालामना लायोब्ला नोंथांमोना बे सावथुनखौ न'आवनो गावनि फेमिलिजों नायनो हागोन एबा एन्जय खालामनो हागोन थ' आसा खालामबाय नोंथांमोना बे सावथुनखौ नायगोन होननानै बिदिब्ला नेनानै थादो मार्चनि 5 अक्ट'खालि नोंथांमोना नुनो मोनसिगोन आसा खालामो नोंथांमोना गासिबो नायगोन होननानै आरो नायनानै बे आर'नाइ सावथुनखौ अनसायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय गोजोन्थों सोर बेलाय राकेश दाबो जाया नामाब्रा फैदोलै एथ' गोबाव खालामो नामा आंनिबो दहायनो जालायसिगोन